बर' हारिनि दोरोङारि मोनसे हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंबो गोजोनपुरि गामिया दिनै बे आयोजनखौ खालामनाय जादों। गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि मिडियाखौ बरायग्रोनाय जाहैबाय। लोगोसे दिनै बांलानि 1433 बोसोर गोदान जायखौ जोङो बैसागु रंजालि बैसागु होननानै बुङो। बे रंजालि बैसागु फोरबोआ जाहैबाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद गेदेर फोरबो। दा बे दिनाव जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनाय जायो। दा बेजों लोगोसे जोंनि बर' हारियाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनायनि गेजेरजों जोंहा गोबां जारिमिन दङ। मानो होननानै बुङोबा जोंनि बर'फ्रा गोदो गोदाय बांसिन बर' रायजो राजाफ्रानो जोंनिया माने गामियाव रायजो जानायमोन, गायै फुयै रायजो जाग्रामोन। बिनि थाखायनो जोङो दिनै रंजालि बैसागुनि जेनाखि पहेला दिन, बे पहेला दिनाव जोङो बयबो आइ आफा गावबागाव धोरोमखौ लानानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे संसाराव आरो गामिनि न'खरनि गथ' गथाय सुख सान्तिनि थाखाय जोङो गावबागाव धोरोमनि गेजेरजों आर'ज गाबनाय जायो। बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि जेनाखि मिथिंगायारि रायजो जाबोनाय, बेवहाय जोंहा गोबां लोब्बा दङ होननानै बुङोबा बेवहाय जोंहा थांनाय सैत्र दाननि जेनाखि संक्रान्ति, बे संक्रान्तियाव जोङो बर' बोराइफ्रा गोदोनिफ्रायनो आजै आजौमोननि दिननिफ्रायनो मोसौ थुखैनायनि गेजेरजों लाव जा फान्थाव जा, लावजों आरो फान्थावजों लाव जा फान्थाव जा, बेखौ दागैखांनानै जोङो जिब जुनारखौ उदाङै हगारनाय जायो। बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनाय जायो जे जोंनि बर' बोराइ रायजो राजा गथ' गथायफ्रा फैगौ दैज्लां बोथोराव जे जोङो गायै फुयै जानो थाखाय रेडि जागोन। आरो बिनि थाखायनो जोङो बयनिबो गोजोन सान्तिनि थाखाय जोङो नैबे बैसागु पहेला दिनाव आइ आफा बयबो ज' जानानै लैहोर लैहोर ओंखारबोनानै गावबागाव धोरोमनि गेजेरजों आर'ज गाबनाय जायो। जाहाथे मुलुगा जेरैबो सान्तियै थाथों, गावजों गाव नांलाय खमलाय दाजाथों। बिनि थाखायनो जोङो दिनै गोजोनपुरि गामियाबो गामिनि दंनाय माने उन्दै उनला रायजो राजा बयखौबो गोरोबलायनायनि गेजेरजों थानो थाखाय जोङो दिनै जोंनि ब्रह्म धोरोम ब्रह्म भक्त बिथांमोनहा गावबा गावनि धोरोमनि गेजेरजों दिनै सुख सान्तिनि थाखाय आर'ज गाबनाय जादों। सिगां बोसोरफोराव नोंथांमोननि नैबे जोङो 2002 मायथाइनिफ्रायनो जोंनि गामियाव एसे एनै 15-20 न'खर फैजेनदोंमोनब्लाबो बे समनिफ्रायनो जोङो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनो नाजाबोबाय थादों। जेसेबां न'खर फैदोंमोन बिसोरनि आइ आफा गासै नुजाबोनानै जोंनि गारनो हायै रंजालि बैसागुखौ माने गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो खुंबोबाय थादों आरो। दा बेजों लोगोसेनो देग्लायबो बे फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बर' हारिनि दोरोङारि मोनसे हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंबो गोजोनपुरि गामिया दिनै बे आयोजनखौ खालामनाय जादों। दसे उनाव जोङो नैबे ब्रह्म धर्मनि जायनाखि दिक्षा गुरु बिथांमोन बिसोरो नैबे आर'जखौ गाबखांनायनि उनाव जोङो बैसागुनि जेनाखि रंजानाय बेखौ उन्दै गेदेर बयबो माने साखाफारा जानानै दङ बैसागु गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय। दा जोङो दान्दिसे उनावनो जोङो गामियाव हाबनानै आइ आफा बयनिबो न'खर न'खर हाबनानै बिथांमोननि गोजोननि थाखाय जोङो आर'ज गाबनाय बायदि जोङो बेरायहैगोन आरोखि।